मोनसे भिडिअ खालामनांगौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर दा माने आङो बिजनेस सफैबाय आरोना क'क्राझारनिफ्राय आङो बड'लेण्ड बास गाखोनानै फैदोंमोन ओमफ्राय नैबेहाय गेरुवा बारियाव लाखिबाय ओंखारबाय ओमफ्राय दा आङो फिरफिलिजों थांगासिनो दं आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो जि हाखु दाखु आरोना खबर मोनखांनानै फैफिनलायबाय आरोना लोगोफोर दा आङो गामियाव सफैबाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना लोगोसे लाइक शेयार आरो कमेन्टबो खालाम आरो अन्नानै लोगोफोर दहायो आङो जेब्ला बिजनेस सफैदोंमोन अब्ला आङो नैबे आलासिनि गारिजों फैफानो मोन्दों आरोना लोगोफोर बेखायनो आङो थाब सफैदों ओमफ्राय दा आङो मेन खामानियाव आगान सुरसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो सिनारिखौ नायलाय लोगोफोर गामिनि सिनारियानो आलादाखा आरोना सोमखोर सोमखोर गय बिफांनि कालारजों आरो गारिनि कालारजों जि समायदों ओमफ्राय ओरैजाय मालाय नै आर्ट क्लासाव थांनो ओंखारदों कमलाबो ए ओमफ्राय नै ओरै मा नाम मोनलाय नोंसिना फुलस्रि ओमफ्राय नोंनिया सिबिसा नैबे आंनि बाबानि लोगो दे निउटननि लोगो सिबिसा बेसे गोजानाव उलुबारि साइकेलजों थांगोन मोजाङै थां दे साइड सालायलां जोंहा नै आनैजों आंजों बहा दं नोंलाय नै आं सफैबाय आयै बिफाङा बेनो खामानि गैला होमबालाय बिफाङा जोंना बिफाङा जारलासोहाय मारै एथ' खमजोर बिफां गाहाय खिस्लाबथारदों माथाय खान्थालबो ने बेथ' खान्थाल नङा होमबा दा नैबेखौनो गायनोसै आरोना लोगोफोर बेनि थाखायनो आं दिनै क'क्राझारनिफ्राय गामिसिम सफैनांदों आरो हाखु दाखु नैलाय थेंगनथारहाय सेहेरा गैया लोगोफोर नै आंना बिफाङा मा बिफां आं बेखौ मिथिला दा आङो फांनै लाबोबाय आरोना सायख'नानै बेखौनो गायहैनोसै जों आनैजों आंजों लानानै फैफिनबाय आरो आब'मोननिफ्राय मानसिखौ गाबज्रिदोंमोन जोंखौ सिखाव दासानसै दे भिडिअखौ नायदोंबा गाबज्रिदोंमोन आब'खौ खोनायासै ओमफ्रायो लांदां जायगायाव नुनायखाय लानानै फैबाय जों बेलाय दा आं गायनोसै गायनायखौ नायलांबानो जाबाय आरोना नोंथांमोनहा बिसिना गायनाया अबेया ए बेयाव गायदों लोगोफोर नै दा आं खदाल लाखाबाय रेडि जाबाय आरोना आङो एसे एनै हाग्राखौ माने एवस्रांनानै माने जावस्रांनानै आरो एवस्रांनायथ' जाला सिखाबासो जासिगौमोन दा खदालखाय जावस्रांनानै माबानोसै आरोना आङो साफा खालामनानै गायनोसै ओमफ्राय बे बिथांजोआबो फट' लानांगौ ओमफ्राय दा आंखौ नेगासिनो दं आरो दा आङो गायग्रोना लानोसै नोंथांमोना नायबावदोलाय आरोना दा नै आङो बेयाव गायसिगोन आरो लोगोफोर बेयाव गायसिगोन एसे हाखौ फुरुंसै ओमफ्राय हासार होनोसै दा आं बे हाग्राखौ एसे साफा खालामनो थाखा मोनगोनावलाय गोसो होआबा ने लोगोफोर मालायफोरा देनां मोननाय समाव आजावबा आंहा गल'ल' जागोन ना ओंखायनो फैखाथारबाय आङो थखन लानाय बुरै बायदि जालायलांबाय नैबेयाव फांसे गायबावनो आङो साफा खालामबावनोसै लोगोफोर नायदो दाना नै ओरै लाबोनो हागौ नामा बैयाव थायो नोङो लोगोफोर नै आङो मोनसे जायगायाव आरो फोसाबफिनलायबाय आरोना गायनो थाखाय फांसे गायगोनसै बे फांनै गायगोन नालाय आङो फांसेनि थाखाय जाखाबाय ओमफ्राय बेयाव सनबाय आरोना एसे फोसाबनानै गायनोसै जाथ'बाय लोगोफोर नै आंबो गायबाय फांसेखौ ओमफ्राय गुबुन फांसेखौ आङो नैबाव गायबाय आरोना बेयाव गन थंथाम गायना होनानै नेट लागायगोन आरोना लोगोफोर खाथि गायबाय आङो नै मालाय आनैनिया सिगाङाव गायनाया आरो बे ओमफ्राय नैबे दा गोदान गायनाय एसे हासार होनो मोननांगौमोनहाय फट' लासिगोन हासाराबो होनाय दा बेहाबो ओमफ्राय नैबे फांसेबाव आरो बे फांसे ओमफ्राय नैबेबो ने आरो बयबो फांसे फांनै फांथाम फांब्रै गासै सिगांनिया फांब्रैनो थांनानै दङ ओमफ्राय दा नै मालाय जि मोजां फट' खेबजाबाय इलाय फिसा आयौ आदाया फिसालाया खेब्बाय आरोना बिमाखौ इलाय
बिमा फिसा फट' खेबलायबाय आरो मालाय जाया हरै जाया लालागासिनो आरो ना फैसाखौबा मोनना मोना एफा खस्थ' सान्दुं गोसायाव ने आंगामा बिमा फैद' हाला सान्दुं गोसायाव बिखुं महर लामनानै फैसाखौबा मा बेसेबां मोनगोन ना लोगोफोर मोनबाबो मोनाबाबो नियम बायदि थांबाय आरो ना थाङाबाबो गुद मोनगोनलाय बेबायदि लोगोफोर दा आङो बिजावजालिनाव फैफिनबाय आरो ना बिफां एरि गायनानै ओमफ्राय दा सावरायनो लादों इन्डास बिभा कम्पानिनिफ्राय आरो ना बे सानाय सुनाय बायदि बेमार आजारनि सोमोन्दै दा बिसोरो मोजाङै बुजायनो नागिरदों दा नोंथांमोनहाबो खोनासंफाबानो जाबाय आरो ना बुजायगासिनो दङ मेडामा আইচ প্ৰিমিয়াম চাৰ্টিফিকেট আছে এইটো কেনেকৈ বনাইছে চাইব্ৰি এবিট পল আছে এইটো ব্ৰাজিলত পায় ইয়াৰ লগতে আমি কম বয়সৰ যে বয়সৰ চাপবিলাক হয় এইটো ধৰি ৰাখে আপোনাৰ ইমিউনিটিটো গ্ৰোথ কৰিব আপোনাৰ হাৰ্ট চাপত হাৰ্টৰ কাম কৰে এণ্টি কেঞ্চাৰ চাপত কেঞ্চাৰৰ কাম কৰে হাই প্ৰেছাৰ ল' প্ৰেছাৰ এইটো নৰ্মেল কৰে কেলছিয়ামৰ নাৰ্ভৰ ইউৰিক এচিড থাইৰয়ড কালচাৰ চাইনাছৰ ব্ৰেইনৰ গেষ্ট্ৰিকৰ এনেকৈ 26টা বেমাৰ এই আইপাছৰ কাম কৰে আপনার মানে বেমার হলেও কব পারে মানে বেমার নহলেও কব পারে যার বেমার আছে তাক নিরাময় করব যার বেমার নাই তাক প্রটেকশন দিব ভবিষ্যতে কিছুমান বেমারটো বাধা দি রাখিব আর আপনার 2 বছরের ল'ৰা ছোৱালীৰ পৰা বুঢ়া বুঢ়ীলৈকে কাম কৰে একো সাইড এফেক্ট নাই আপনার মানে এটো মর্নিং 30 ml আর ইভিনিং 30 ml আপনার ইয়ার মানে কোৱাৰ বিনা আপনার মানে যিখিনি আমরা হ'ব লগা বেমাৰবিলাকো হ'ব নিদিয়ে আৰু 2 নম্বৰটো আছে ব্লাড সুগাৰ সাপোর্ট এটা আই কপি বুলি কয় ব্ল্যাক আৰু কিৰমাৰ যারা যারা অলরেডি সুগার হয়েছে কিছু মানে ইন্স্যুরেন্স লৈ আছে কিছু মানে ট্যাবলেট কে আছে আপনি ইন্স্যুরেন্স বা ট্যাবলেট খেলে আপনি নর্মালতে থাকে কিন্তু আপনি এনার্জি নাপায় আপনার সদায় এটা দুর্বল অনুভব করে মানে ট্যাবলেটে কিন্তু ইয়ার কোৱাৰ বিনিময়ত আপনার মর্নিং আর ইভিনিং আমি নার্সা যেনেকৈ খাওঁ এনেকৈ খাব লাগে ইয়াৰ কোৱাৰ বিনিময়ত আপনার মানে কি হয় আপনার এনার্জি পাব আপনার চকুটো মানে প্রটেকশন দিব কিডনি প্রটেকশন দিব আপনার নার্ভৰ কাম কৰিব আৰু আপনার মানে টোপনি বা এলেহুৱা ভাব এইবিলাক সব নাইকিয়া কৰি দিয়ে আৰু কি কৰে চাফা কৰে আমার লিভার আর তেজের পরে এ টু জেড বেমারবিলাক হয় এই দুটা যদি স্ট্রং হয় তাহলে আমার একো বেমারে নহয় ব্লাড সুগারবিলাক তেজের পৰাই হয় হাই প্রেসারবিলাক তেজের পৰাই হয় আর লিভারের পৰা আমার নানানটা স্কিনের মানে এলার্জি কর্কজতি এইবিলাক সব মানে হয় এইটোর কারণে এইটো মানে আপনার রাতে এইটো মানে ভাত খোৱাৰ পিছত এক পেকেট খালে আপনার এইটো जिखिनि আপনার মানে কিবা আছে दा जोंहा एसे नलेज मोनबाय आरो ना नलेज लाबाय बे मेडामनिफ्राय मेडाम आं नङा बिसोर आं बुंखाबायना बे मेडामनिफ्राय ओमफ्राय दा माने बिसोरबो थांनो नागिरबाय आरो ना थांफिननो नागिरबाय बिसोरनावनो जाबाय लोंबाय ओंखारबाय आरो ना बेलेगाव थांसै आरो न'आव थांथ'वा दा एसे गिदिंनांगौ नालाय जोंना खामानियानो जाहैबाय एसे देवानि मारिनायसो नालाय थांसै आरो देवानि मारिनाय मोजां खामानि आरो गाज्रि नङा देवानि मारिनाय माने मोजां खामानियाव आगान सुरदों आरो ना आलासिया थांनो ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय आंबो रेडि जानोसै आंहाबो बोथोरा बोरैबा सोलायहांबोबाय अखासो हागोन नामाथाय सनाय दालां मानफिनलायबाय लोगोफोर दा आङो गारिनि फैफिनबाय आलासिफोराथ' थांखाबाय ओमफ्राय लोगोनो आंबो ओंखारबोबाय ओमफ्राय दा आङो जा गारि मोनो बेजों थांसै आरोना लोगोफोर फैलाव दुब्लिबारि नै अट' गंसे फैगासिनो दङ दा बेवहाय जुदि सिट खालि मोनोब्लाथाय आं गाखोनानै थांफानोसै आरोना नेबाय थानो हाला टाइम लस खालामनो हाला लोगोफोर होजोंबो खामानि दंबावो लोगोफोर दा आं अट' मोनबाय आरोना अट' गाखोनानै फैबाय मादैमोनबो दङ दा थांफिनगासिनो आङो क'क्राझार लोगोफोर बिजि सफैफिनबाय ओमफ्राय आं बङाइगाव बास गाखोफिनबाय लोगोनो आरोना ओमफ्राय दा आरो बङाइनिफ्राय क'क्राझार विंगार गाखोफिनबावनांसिगोन दा आं थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा आं बासाव दं डाइरेक्ट गारि मोनाबाथाय बिदिनो ससे गारि गाखोनानै हान्थिनांगौ जायो लोगोफोर ओमफ्राय गथ' गथाय गैयाबाथ' जेबो नङा गथ' गथाय थायोब्ला बिराद खस्थ' जायो आरोना जि मोजां बार लोगोफोर अखाबो थाइफ्रिहांदोंमोन ओमफ्राय दा नै आं बार जानानै क'क्राझारसिम थांसै आरोना